हेलो एवरीवन नोंथांमोनखानि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनो थालायबाय थ' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने दिनै जोङो दुब्लि फोथाराव रिल्स आरो फट' लानो थांनायदो आरोना ओरैनो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थ' दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना नै लोगोफोर दङ दायो जों थांबाय दङ थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजाबसिन नायलांबाय थाबानो जाबाय दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय सेल' थांबाय दङ आरोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो स्टार्ट खालामबाय आरोना दा या बोरैबा फैबाय बेसे जाबानो दैनो नायनाय आंखौ नुवाखै बोरो बेनो मोनाखै खिथिनो हायासो खिथिनो हायाव बालनि दङ नालाय मा सेन्देल गानबोगौ नङा बासिबाय गाननो सेन्देल खोमसि नुबाय माथोलाय नै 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 नुरखादो थेला बोनायखौ नुरखादो ओइ साथा लानायखौबो नुरखादो नुरदन जि मोजां मोजां जादों माइआ इनो मोजां जामारदों आंहा माइआ इनो साफानो ओइ नाबोन फैदों दंग' ओइ बहा लामाया बुखि ओइ आं लामाया बहा फैदों ओइ ओइयो बारजायो बबेयाव फैनाय नों खिथि फैनाय ओइ नै नै ओइयो खिनो बारजायो सेन्देल फोनांगोन आरो बबेखिनाव मान दं दख'ना सिबालाय फैलाय थौलेले थार थौलेले नोंथारालै दंग' बारलायलांबायलै लोगोफोरलै हि आंहा गोथौथारलै नोरै खालामलाय ओइनो दलं थाबायग्राफोरा थु आंखौ हमदो मैया लांफैलांबाय आंनि मबाइलबो मानसिबो थांबा दलङाबो ओरैबायदि बोरैबा जुदि गाब्र'बा गैला आरो इ दलङाव नै इसर आयै आयै रखरा मावग्लुंजोब्बायलाय भगबान थांसै आरो ना मालाय लाहांबायानो सेलफिया लाहांबायानो नै थले फै इमा खोमसि खोमलाव लानो नायदों नोंसोरो हिर' नाम्बार 1 हो नाथाय सल'बो खननो रोङा आरो मालाय सान्दुं नांबाय थें थें मोखाङाव फायलै थाब थाब नोंसोरो मोजां लानो मिथिया माबा मोजाङाव फट' लानो रोङा माबा जानला मानलायावसो लालाबायदों मालायनि भिडिअ आइनि मालाय मालायफोरासो दे नोंसोरनो ला नोंसोरनिनो दिन ओइ इयाव फैदो
साइ लागासिनो लोगोफोरा नोंनो फट' लानि नो लाबाय थादों फट'सो भिडिअ बानायना थाम्फै खबथारनाय जाय जेरै हागो लादो नै मालाय जाय जेरै हागो भिडिअ बानायदो फट' लादो आयौ आयौ मे होनदो मोसौआबो नै सानाबो मे hey जा भिडिअ खौनो लाबाय मालाय लागासिनो जोंफ्रा आरो थेव बानायसै थौ मायावनो लानो मोनाखै मेरा साम्पाल लाले मोदै बायदि होनबाय फाय फायदोलै खिलानोसै नोबिलि फैबोला जाखांफैयो सोरां मेगननि गोजान दाथां खोथा होलां दान्दिसे खोनासं गोसोनि गाबज्रिनाय खाथियाव फैना